दिल्ली एयारपर्टआव दोङो थांनो ओंखारबाय दा न'आव दावराव देख्रुखौ बिराद गोसोखांदो बेनिखायनो थांफिननोसै दावराव देख्रुनो फैसा हैनांगोन आं बुजिला आं दा दोङो दिल्ली एयारपर्टआव थांनो ओंखारबाय न'आव दावराव देख्रु सारखौ बिराद गोसोखांदो बेनिखायनो आं दिल्लीनिफ्राय थांफिननोसै बुहुत गोदोर दावराव देख्रेब सार नै सार दिल्ली एयारपर्टआ जा गोदोर आंखौ फ्लाइटआव गाखोनाय नुनायखाय बिराद लुगैलायबाय खोमा आंबो फ्लाइटआव गाखोनो मोननाय बायदि जादों दावराव देख्रेब सार नोंखौनो गोसोखांनानै आङो दिल्लीनिफ्राय थांफिननोसै आसामाव फैसा हैनांगोन ना नोंनो 90 लाख जगार खालामनांगोन बुहुत दाम बुस्थुफोरा दावराव देख्रेब सारनो माबा मोनसे लांफानांगोन आङो बेसेरा गानथो फैसा थाखा गैया जादों जेलाव थानानै सब फैसा थाखाया सेस नै बिजाबबो दोङो दावराव देख्रेब सार नांगोन नामा नोंनो गांसे लांफानो हागौमोन नोंहाथ' फैसा गैया जाबायना बेसेरा मा खालामनो एयारपर्टआव नै ब्रेक दोनसै नामा 5999 दावराव देख्रेबनो लांनो सानदोंमोन आङो दामा बाराद्राय जाबायना एसेबां दामनि बेग होनानै नङा दावराव देख्रेबनो हैयोब्ला 300-400सो दामनि बेग होनांगोन एसेबां दामनि होनानै लाबोदों इयाव दावराव देख्रेबनि फिसाजोनो गिफ्ट होनो हागोन मोनसे गुड लाक माबा बुहुत गोदोर एयारपर्ट स्क्रिनाव नायगासिनो दोङो फ्लाइटआ बबे मोनसे गेटजों फैगोन बुहुत माखासे पात्ता मोनसे बाबा एसे टाइम लायो नायनायाव गुवाहाटीफोरावबो टेनसन गैया फ्लाइटआबो खम बेयावथ' बापरे बाप पात्ता मोननाय बुहुत नायबाय थानो गोनां उनथिं थानाया जाबाय स्मकिं एरिया बेयाव सोरबाफोर जुदि सिगारेट सोबोबा सोबनो हागोन निजा जायगा दंखायो सोबनायनि थाखाय नो प्रब्लेम जेराव मेराव सोबनो हाया फ्लाइटआ फैगोन 37A गेट नाम्बारजों सायाव ब्याम खालामनाय दोङो दावराव देख्रेबो बेफोरबायदि ब्याम खालामनो नांगोन होमबानिया बिथांनि देहाया मोजां थागोन दिल्लीनि एयारपर्टआव सिङाव जोबोर मोजां मोजां बिफां गायना दोनदों फिसा फिसा जोबोर मोजां बेयो नायनो समायना दावराव देख्रेबाबो गावनि न'आव गायजागोन बेफोरबायदि न' गायनो फाल्तु मानसि नाखासै एक नाम्बार फाल्तु स्प्राइट क'का कला मोनो फैसा सोनानै गावनो फैसा सोनांगौ सोनानै अब्लानो अट'मेटिक ओंखारबोगोन स्प्राइट दै जानांगौ माबा रामदेबनि बुस्थु मोनो पतन्जलिनि एयारपर्टआव आथिं आखाइ सानाय बा उदै गाज्रि जानाय दङब्ला जों जानो हागोन दावराव देख्रेबनो लांनांगोन मोनसे मा बेमार दङ बुंहर आं लाना थांगोन नेक्स्ट टाइम फैयोब्ला भिस्टारानि एयार हस्टेसनि सिख्लाफोरा जिरायगासिनो दं उनथिं आं थांगोनाबो भिस्टारा